দাবি পূরণ হলে আমি ক্ষান্ত নহম নিখিল বড় ছাত্র সন্থা জিন্দাবাদ নিখিল বড় ছাত্র সন্থা জিন্দাবাদ ন্যায় সেবার বড় বিভাগক নিযুক্তি সিটেটত বড় ভাষা অন্তর্ভুক্ত কর সিটেটত বড় ভাষা অন্তর্ভুক্ত কর অতি শীঘ্রে বিদ্যালয় প্রাধিকরণ কর অতি শীঘ্রে বিদ্যালয় প্রাধিকরণ কর আমার লাগে শিক্ষক নিযুক্তি আমার লাগে শিক্ষক নিযুক্তি আমার লাগে বিদ্যালয় প্রাধিকরণ আমার লাগে বিদ্যালয় প্রাধিকরণ এসসিআরটি নিযুক্তি দিও স্কুল এডুকেশন বোর্ডের নিযুক্তি দিও এসসিআরটি নিযুক্তি দিও বদলেন বিশ্ববিদ্যালয় উদালগুড়ি ক্যাম্পাস পূর্ণাঙ্গ মর্যাদা দিও বদলেন বিশ্ববিদ্যালয় উদালগুড়ি ক্যাম্পাস পূর্ণাঙ্গ মর্যাদা দিও আমার লাগে সমাধান আমার লাগে সমাধান we want solution we want justice no justice no rest no justice no rest we want justice we want solution we want solution এই জুই জ্বলিছে ওই জুই জ্বলিছে ইনকলাব জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ এফসু লং লিভ বিএসএস লং লিভ এফসু লং লিভ বিএসএস লং লিভ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि बानजायनायाव आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों बर' थुनलाइ आफाद गुबुन गुबुन आफादाबो बाहागो लादों जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिट-इन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार राइट टु एडुकेसनाखै धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय खिन्थु खालामाखै आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन टिचारा रिटायार जागोन स्कुलाव टिचार गैया जागोन स्कुला थैगोन स्टुडेन्ट गैया जागोन बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु दा बेखायनो सिटेटआव लेंगुवेज 1 सोनांगौ हायार सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव बेयाव पोस्ट क्रिएसन गैया टिचार गैया गोदानै 101 हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों सरकारा खालामगोन होनना बुंबाय खालामा पोस्ट क्रिएसनबो गैया 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय प्रतिश्रुति होबाय बेखौ गायसनाखै सिंगल टिचार जिर' टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा बिटिसिखौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै बिटिसिआ आसाम सरकारनो एसअए एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेन्स डिपार्टमेन्टआ एसआइअ हरा टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार एसआइअ एप्रुभेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों इजिएस सेन्टाराव 72 नाम्बार इजिएस सेन्टाराव कुनु टिचारानो गैया पोस्ट क्रिएसन गैया व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय एससिआरटिआव लेक्सारार गैया जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्सन जागोन स्कुल एडुकेसन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायर सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएसन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएसन
BB इन्जिनियारिं कलेज अफ पोस्ट ग्रेजुएसन गुवाहाटी इउनिभार्सिटि अफ पोस्ट ग्रेजुएसन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ बिटिआर काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेसन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट ग्रेजुएसन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इसु बे इसुनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इसु स्कुल प्रभिन्सियलाइजेसन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इसुआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों कन्टिनिउ खालामगोन गोजोन्थों